समाज सिबियारि अमिय कुमार बाग्लारिनि सारादुआ मेहेरगोनाङैनो खुंफुंजाबाय। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय लाहरिघाट बियाब जलखिया बरी गामिनि थागिबि अमिय कुमार बाग्लारिनि सारादुखौ मेहेरगोनाङैनो खुंफुंनाय जाबाय। मिथिनाय बादिब्ला अमिय कुमार बाग्लारिया हरखाब प्रेसार स्ट्रक जानानै बे बुहुमनिफ्राय अबथिरा आनज्रायलांदोंमोन। अमिय कुमार बाग्लारिनि बेबायदि अबथिरा जिउ गोमानाया नखरजों लोगोसे ओनसोलाव बयखौबो दुखु मोनहोदोंमोन। मख'नो गोनांदि अमिय कुमार बाग्लारिया सासे ओनसोलनि बयजोंबो अनजाग्रा गोख्रों समाज सिबियारिमोन। समाज सिबियारि अमिय कुमार बाग्लारिनि सारादुआवनो जोंनि खौरांगिरि गबिन बाग्लारिनि एक्सक्लुसिभखौ नायना ला। राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो दंफैयो मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय लाहरिघाट बियाबनि जलखियाबरी गामिनि रुंसारि अमिय कुमार बाग्लारि नखराव। बिथाङा सासे समाज सिबियारिमोन आरो लाइमोन दोहोन दागिरिमोन। ओंखायनो बिथांनि दिनैनि बे गोथार सारादुनि दिनाव बिथांनि नखराव फैनानै बे गामिनिनो मेलेमजिबि आरो माखासे फोरोंगिरि बिथांमोननिफ्राय मिथिना लानि बिथाङा थांनानै थानाय समाव हारिनि थाखाय एबा गामिनि थाखाय मा मावलांदोंमोन। सार, दिनै जाय रुंसारिनि सारादु जाबाय दं बिथांखौ जों मिथिनायाव सासे लाइमोन दोहोन दागिरि एबा इउथ रिसार्च होनना मिथि मोनो। दा बिथाङा थांनानै थानाय समावहा बे लाइमोन दोहोन एबा लाइमोन आफाद जे दानो नांगौ बेनि बेलायाव माखासे खामानि मावलांदों। बे माबायदिहै मावलांदोंमोन बिथाङा? खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम माने साबायखर बावनाय थाबाय। नंगौ, बिथां दिनैनि रुंसार अमिय कुमार थामहिनबा रन्टु कुमार बाग्लारिया सासे लाइमोन गोहोल' नङा, सासे समाज सिबियारि मानसिमोन। बियो माने उन्दै समनिफ्रायनो जेब्ला फुटबल गेलेनो एसे एला रोंदोंमोन बे समनिफ्रायनो गिबियावनो समाज सिबियारि हिसाबै जों बे गामियाव मोनसे आंगोमा लोगो क्लाब होननानै मोनसे आफाद दानाय जादोंमोन 84। बे आंगोमा लोगो क्लाबनि लोगोआव बिथाङा माने बिराद गोगोमै बिबान रुजुनना लादोंमोन आरो बिथाङा जिउ थासेयालागि माने आंगोमा लोगो क्लाबनि रांखावरि बिथिङाव रांगिरि महरैनो बिबान लाना थांदों। बिनि अनगाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव जेथिया फरायसा दङमोन बे समावनो बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादनि माखासे बोसोरारि जथुम्माफोराव थांनानै माने बर' हारिखौबो सिबिदो आरो। बिथाङाथ' बुंनो थांबा बे ओनसोलनि सासे इडुकेटमोन। बिथाङा साख्रि लानो होनबा लानो हायोमोन। जों मिथिनायाव मिथियो बिथाङा साननैसो भेन्सारबो खालामदोंमोन माबा माबि स्कुल, नाथाय साख्रिनि फारसे बिथाङा लुब गैयालासे ज्राब गारनानै समाज सिबिनायनि खामानि मावबाय। बेयाव मा बुंनो नागिरो सार? नंगौ, बिथाङा माने माखासे फरायसालि होनोबा माने बिसा बिफाया जोंनि बे जलखियाबरी जिथु गेजेर फरायसालिनि गायसनजेन फोरोंगुरुमोन आरो बिमायाबो माने बे ओनसोलनिनो जेरै जलखियाबरी, बरबुरि, सिङावरा, बाथौबुरि बेबायदि गुदि फरायसालिफोराव फोरोंगिरि मावनानै माने समाजाव सोलोंथाइनि जिथु माबा बेखौ दोनलांदोंमोन। बे बिमा बिफानिफ्रायनो बिहा सोलोंथाइ फारसेबो रायजो सिबिनायनि मोनसे माबा दंमोन। बिथाङा नंगौ बिमा बिफाया मखालबा थांनो हायै समाव बिथाङा बिमा बिफानि बे फोरोंगुरु बिबानखौबो गेजेर गेजेर बानस'ना हैदोंमोन आरो नंगौ साख्रिनि थाखाय नांदोंमोन, नाथाय साख्रिखौ मोनासैब्लाबो बे समाज सिबिनाय बिबानखौ जोबनायसिमहालागै जाय खालि थैदों बै समखालिहालागै बिथाङा समाजनि खामानि मावबाय थादों। आरो बिथांनि बे रुंसारा जोंनि गामिनिल' नङा, जोंनि बे ओनसोलनि गासै समाजनिनो बर' हारिनिथ' गोबां खहा जादोंनो। गतिके बिथांनि रुंसाराव बा बिथांनि हरखाब जिउ बाउनायाव जों बिराद दुखु मोनदों। बिथांनि दिनै बे गोथार सारादुआव जाहाथे बिथांनि सिया आत्माया जाहाथे सोरगोआव लाब जायो आरो बिथांनि सोरगोनिफ्रायनो जाहाथे जों जायफोर थालांबाय बिनि लोगो जेसेबां दङ बिथांनि बायदि जाहाथे जोंबो मावलांनो हानाय थासिमहालागि बे गोहोखौ जाहाथे बोर सारस्रिहरो बिनि थाखाय। सार, दायो जों मिथिनायावहा मिथियो बिथाङा सासे
प्रेसार स्ट्रक जानानै माने जिउ गोमादों गोबां सान नार्सिं हमावबो थाबाय रांनि जोहै आरो नाथाय अब्लाबो बिथाङा बासियासै बे बेरामा जोंनि मरिगाव डिस्ट्रिक्टआव बुंनो थाङोबा गोबां जादों बे बेलायाव नोंथाङा बे बेरामखौ मा बुंनो नागिरो महामारि ना माबा मोनसे जानाय लोंनायनिफ्राय फैनाय गिबियावथ' जों आगोलो बेबायदि बेरामा खोब खमानोमोन दा लासै लासै जोंनि गामियावनोल' नङा माने बिराद गोबां जाबोनो हमदों बेवहा बे जानाय लोंनाय जायफोर जामुवानि दिहुननाय प्रडाक्सन जिथु बेयाव माखासे रासायनारि मुवाफोरा बांद्राय जादों बेयाव हयতো बे रासायनारि जिथु हासार बिनिनो जामुवाफोराव दङ बियोथ' बिराद मितयबोयोमोन माने जानाय फारसे बिराद माने बासिख'नानै जाग्रामोन बिराद सांग्रांमोन आरो अब्लाबो बिथाङा थांनाय डिसेम्बर दाननि 9 अक्ट'खालि प्रेसार स्ट्रक जादोंमोन बेबायदिनो माने गिबियावहा एप'ल' हस्पिटालाव दङमोन बिनि उनावहा GMCआवहा माने 28 सान माने मेडिकेल हस्पिटालाइज जानानैबो बासियाखैसै बेनि गाहाय जाहोनानो जाहैबाय आथिखालनि बे जामुंफोर जिथु प्रडाक्सन बे प्रडाक्सननि माने बांद्राय रासायनारि मुवा बाहायनायखौनो होननानै बुंनांगोन आरो बिथाङा जेबो बेराम गैयामोन बेबायदि जायखौ जों महामारि होनना बुङो बे महामारि होननाय बेरामा एबा जायफोर सरासनस्रा गिदिर बेमार होननानै बुङो बेबायदि बेराम बिहा गैयामोन एकदम नर्मेलथारमोन एकदम प्रेसार हिसाब हरखाबनो जानाय बिथाङा जे प्रेसार दङमोन बेखौबो मिथिस्लाबाखैमोन आरो गतिके बे जानाय लोंनाय मुवा बेसादफोरनिफ्रायनो जादों होननानै आं बुंनो हायो आरो सारनियाव जोबथि सोंनाय बिथाङा बे गामि जिथुनाखि इउथ क्लाब दानाय हाबाफारियाव मैखोमै बाहागो लादोंमोन लोगोसे आरोबाव माबाफोर फाइनान्सियेल बिथिङावबो बिथाङा हेफाजाब होदोंमोन नामा फाइनान्सियेलथ' बिथाङा एकदम आं दहाय बुंबायना आंगोमा लोगो क्लाबनि माने रांखावरि बिथिङाव आंगोमा लोगो क्लाबा बिराद रां बिथिङाव बिराद लोरबांमोन बिहा एसे बिमा बिफाया साख्रि मावोमोन नालाय रांखावरि बिथिङाव माने एसे गोहो दङमोनखायनो बे आंगोमा लोगो क्लाबखौ एकदम थैजासिम रांनि बेलायाव मदद होलांदों आरो नांगौ होनबानो क्लाबनोल' नङा जिखि मिखि मानसि बिजों दान्दिसे सिनायथि लानानैबो जुदि माबा मोनसे खैफोदाव गोलैयोबा बियो जेब्लाबो बेफोर मानसिफोरखौ जायफोर माने गोदानै सिनायजेननानै गावनि दुखुखौ फोरमायना लादों रांखावरियानो जा सानसेनि कारणे थानोआनो जा बियो जेब्लाबो नाख्लामाखै बिखौ लाखिदों जाहो लोहो थिनहरदों आरो सोरबा आन्दायफैनाय बेफोरखौबो रां रुफा होनानै गोजान जायगानि मानसिफोरखौबो थिनहरनाय खामानि मावलांदों आरो ओंखायनो बे धोरोमनि नङा गासै धोरोमनि मानसियानो सासे अमायक जिथु नंगुबै ओंथियाव मानसि होनाय जिथु गुना थानांगौ बे गुनाया बे अमिय कुमार थामिनबा रन्टु कुमार दोलैनि माने मोदोमाव दंमोन आरो बेखौ जों एकदम लोगो हिसाबै उन्दैनिफ्रायनो मोनबोगासिनो दं बिथाङा दायो दिनैनि बे सारादु जागासिनो दङ बिथाङा जे नार्सिंनिफ्राय हस्पिटाल सिभिलाइजेसन गोबां दुखुखौ फोरमायना लादों रांखावरियानो जा सानसेनि कारणे थानोआनो जा बियो जेब्लाबो नाख्लामाखै बिखौ लाखिदों जाहो लोहो थिनहरदों आरो सोरबा आन्दायफैनाय बेफोरखौबो रां रुफा होनानै गोजान जायगानि मानसिफोरखौबो थिनहरनाय खामानि मावलांदों आरो ओंखायनो बे धोरोमनि नङा गासै धोरोमनि मानसियानो सासे अमायक जिथु नंगुबै ओंथियाव मानसि होनाय जिथु गुना थानांगौ बे गुनाया बे अमिय कुमार थामिनबा रन्टु कुमार दोलैनि माने मोदोमाव दंमोन आरो बेखौ जों एकदम लोगो हिसाबै उन्दैनिफ्रायनो मोनबोगासिनो दं बिथाङा दायो दिनैनि बे सारादु जागासिनो दङ बिथाङा जे नार्सिंनिफ्राय हस्पिटाल सिभिलाइजेसन गोबां दाब जायगायाव फाहामनो थाखाय बिथांखौ लाना थांनाय जाबाय बेयाव बिथांनि रांखावरि बिथिङाव गोबां खहा जादों लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ खुंनायावबो माखासे रां बावजानांगौ गोनां जादों बेखौ मानिफ्राय मेनेज खालामदों बिथाङा बे मोनसे मोजां सोंथि माने जों बिथांनि न'खरनि परियालनिफ्रायथ' रां रुफा हरदोंनो जोंनि जिथु फ्रेन्ड सार्कोल जायफोर सोरबा मेजिस्ट्रेट जाना दं ACS अफिसार जाना दं बा बिनि कलिग जिमान कलिग दं गासैबो माने हानाय बायदि माने इसे इला रां रुफा हरनानै
नायख'नो नाजादोंमोन अब्लाबो जों दा मा बुंनोसै थेवब्लाबो बिथांखौ माने नायख'नानै लाखिनो हायासै जों सानबाय बे आफा इसोर बोराइ बाथौनिनो इस्सामोन होननानै बेखिनियानो आरो बे समाव दायो बिथांनि न'खरनि गथ'फोरनिसिम थांनो जोङो एसे सिनायथि लानो थाखाय दायो बिथांनि न'खरनि बाय बाहागिफोरखौ सिनायथि होनोसै बाबायानो मुङा मामोनलाय आंनि नामा निलेमाय दलय बिनिनो जा बिथां सोरगोआरिनि रुंसारिनि सारादु जागासिनो दं बिथांनि बिसि नङा होनबा नोंथाङा हय मा मुंमोन फिसा जालानो खोंबानो मिथिगौ आं बेखौ मिथिजाव देना फिसा जालानो खोंबाय फंबाय आंनि मुङा साजन बाग्लारि नोंनि मुङा आंनि नामा बिष्णु बाग्लारि दिपालि ठाकुरिया दिपालि ठाकुरिया ओमफ्राय बिथिंबो सानैसो दङ बिथांमोननि मुंखौबो लानोसै आरो मा सोमोन्दो जायो सोंनोसै मा मुं रहिता बाग्लारि मा जायो बिथांनि जोंहानि आबौ जायो नोंथाङा सुनिति बरमहिला आंनि आदै जायोमोन गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन बे एगजिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन